Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय आयो फाइनेलि माने मा होनो आंनि एसे उन्दैनिफ्राय नुनाय सिमाङा दिनैहाय जाफुंसिगोन आरो नोंथांमोना थाम्बनेलाव नुनानैथ' मिथिखाबाय जानांगौ एसेबाबो ओमफ्राय दायो आङो सिटि सेन्टारावहाय फैदों आरो नै सिटि सेन्टारावहाय इन्डिपेन्डेन्स डेनि जि मोजां मोजां डेक'रेसन खालामनानै दोनदों आरो बिथांमोना आरो डेक'रेट खालामबावगोन खोमा ओमफ्राय नैबेखिनि जा दायो आं थांनाय दिना दंमोन स' बेखौनो आं एसे दिन्थिबाय आरो बन्दे मातारम माबा माबि बिदिनो लिरनायबो दंमोन स' दायो आङो हाबनोसै आंनि आइ डेस्टिनियाव स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो नामा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो टू 56 GB आसो दङ 512 GB सो नांगौ आंनो मान आंनिया बहुत बुस्थुफोर थायोना 512 GB सो नांगौ आंनो नङा नोंनियाव होना नाय बेखौनो मोजां थांदों आं येल्ल'खौ साइज बाङाय गोदोरखौ पिंक कालारा खोलाया पिंक कालार खोलाया ओइ पिंक कालार दङ ना मोनसे र' नायो गोसोखौनो खुसि मोनासैलै माबा 512 GB खौ नागिरबाय माबा 256 GB खौसो मोनदों ओमफ्राय आरो कालारखौ आंनो नांगौ सिलभार कालारनि ओमफ्राय स्पेस ग्रेल' मोनगासिनो गैया ग्रे कालारल' मोनगासिनो ओमफ्राय गल्डेन रस गल्ड कालार दंमोन आरो खिन्थु 256 GB ल' आंनो 512 सो नांगौ दायो जोङो थांगासिनो रुद्राक्स मलावहा नायनोसै बेयाव मोनो ना मोनाबाथ' उपाय गैला 256 GB खौनो लानांसिगोन नायनोसै नायलायबाय मालाय फट'खौ गैलालै लाबावदो बा मानसि फैना दङ नै दायो जों मोनफैबाय रुद्राक्स मला बेयावनो हाबगोन आरो दा जोङो रुद्राक्सआव मोनफैबाय नैयाव हामसै दा बयबो लायो आरो कालारखौ ग्रे कालारखौ लानो गोसो गैयामोन आं ग्रे कालारानो दङ आरो ओमफ्राय बेबो रस गल्ड बैयो मालाय मोजांथारनो कालारा सिलभार कालारखौ मोननाय मोनबा बांसिन हेपि जागौमोन आं दायो ग्रे कालार अब्लाबो 512 GB खौ फाइनालि मोनबाय आरो बेयावहा मानो होनोबा आङो बिराद गोनांथि जायो आरो 256 GB आ थोआ आंनियावहा 512 नांखागौ ओमफ्राय ग्रे कालाराबो मोजाङानो नैबे आरो सिलभार कालारा खिन्थु ग्रे कालारा ग्रे कालारा देखायहैनो ग्रे कालारा गोजान बेखौनो लाबाय आरो फकास जायाखै
खुसि जाबाय खुसि आंनि बडिगार्ड गोजा इफोरो इ सासे बडिगार्ड बे सासे बडिगार्ड भिडिअ नङा दे हम इ जाबाय जोंहा टेक्लानि हिन्जाव Kesian lah kalau दायो न'आव थांगासिनो ओमफ्राय मा होनो न'आव थांनानै आं नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै देखायगोन दायो दिन्थिथ'ला हले माबा रेड बुलखौ लोंना आंबो बाङाय खुसिदोनो गारमायानो रानखाजोबलाय लायबाय पेन्सिल थांनाय मोनदों माथो पेन्सिल जाथुक्लुआव नै जाथुक्लुआ Kru, makan tuh gamsakan lah itu dang nama. Powder kado. Hah? Kuru. Ini kecil ini. Kru le. Oh, ini sih Kru. Ini bursa. Please. Mon pui bay, nih dress pura lanangku. Ah, Suna. Gue kugiang manang ke le, kugiang manang ke naik ne. Bukan. Ang nalekot ada zakha. Nalekot. Kudum nane ne kau leo. Entah. Dayam dress sense kanalan se dress sense kalam nane. Entah mana identik dengan bukti kamu nane employer dang mense video shoot lan nak itu. Gemsri Hindi blog channel awhai hono takai so ang fresh sana lanase sure So guys I'm really happy dayo ang मोनफै खांनानै बिदिनो ओंखाम जाबाय दुगैबाय माबाय ओंखाम नङा फार्स्टआव दुगैयाखै फार्स्टआव बिदिनो फैबाय माबा थाइजौ माबा जाबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय ओमफ्राय बिनि उनाव आं बिदिनो रायलायबाय थाबाय खाम जाबाय अनलादो जावदो ओमफ्राय बे अनलादो दावदो जानाय भिडिअखौ नोंथांमोना आङो हिन्दीयावहाय बानायदों आरो अनलाखौ बोरैहाय बानायो बेबायदिहै माने लकेल स्टाइलाव आरो अदाबाव थानानै बानायदो ओमफ्राय बेखौ नोंथांमोना गेमस्रि हिन्दी ब्लग चेनेलावहाय नुगोन आरो ओमफ्राय दिनै आङो बिराद हेपि मानो होनना बुङोब्ला आङो क्लास 10 निफ्रायनो बे सिमांखौ नुबाय थादोंमोन आरो जेनेबा बे नङा जे एपोलनिनो जानांगौ आरो ना जेनेबा जास्ट लेपटप मोनसे जेनेबा लेपटप मोनबानो जागोन बेबायदि सानदोंमोन आरो सिगांनिफ्रायनो दै क्लास 10 सोनिफ्रायनो ओमफ्राय गैया मोनाखै फाइनालि दिनैहाय मोनमारबाय ब्लेडखौबो लाखाबाय नै आङो रेडि खालामनानै आं बोरै खालामदों खोमा सुगारनि दहाय आं दिन्थिखादोंना सुगारनि आङो माबायदि मिथिबाय ना नै कन्टुर बेखौ ट्रेभेल खालामबाथाय ना लानो बिराद मोजां आरो ना चिटकु सानालाय बिराद मोजां जोब्बायना आंना बियो ओमफ्राय बेफोरो माबा बिलफोरा आरोना wow guys hari ini wow udah sih MacBook Pro yeah begulina na warna ko kasi niyo na yeah Angni sinan na voice ne gusti ni buda tenza to abhi unboxing 1 2 3 wow
आंनि आखाया नै बेदर जाना गोमो जालायलायदों नै बरिया बेयो बेनि मडेला जाहैबाय नै बेयावहाय दिन्थिखानो र' आङो नै बेयावहा नै केबल चार्जारनि बेफोरो दंजोबो आरो सब ओमफ्राय बेफोरावथ' बेयो केस मेम' माबा माबि थासैना बेफोरो आरो बेयावहा दोङो स्टिकारबो दोङो खोमा बेयावहा र' दाहाय दिन्थिगोन आङो ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो प्राइसआ बेसे लादों नै बे आं लानाय मडेला जाहैबाय 13 इंच मैकबुक प्र विथ एप्पल M1 चिप बेयो आरो ओमफ्राय 8GB मायो यूनिफाइड मेम'रि नै आङो लादों 512GB बेयो आरो फार्स्ट ओमफ्राय प्राइसआ बेसेमोन खोरो प्राइसआ बोरो ओइलाय प्राइसआ जाहैबाय नै 1,42,900 रुपीस दायो खोनाय मा लिरनाय दोङो गेमस्रि दैमारि दहयनो माने आङो पासवर्डखौ माबा खाबायमोन आरो दखानावहाय स' बे आं लानायाथ' नोंथांमोना मिथिखाबाय मैकबुक प्र M1 ओमफ्राय मैकबुक एयर M1 आबो सेमानो टटेलि खिन्थु नोंथांमोना डिफारेन्सखौ नायनोबा माबायावहाय इउटुबाव सार्च खालामनानै नाय ओमफ्राय आरो बेयावहाय माने बिग डिफारेन्सआ नैबेनो आरो नैबेयावहाय टाच खालामनाय बे टाच पेडआ दङ ओमफ्राय मैकबुक एयर M1 आवहाय नैबे टाच पेडआ गैया आरो बेयावहाय टाच पेड माने दङ आरो टाच जायो ओमफ्राय बै एयारावहाय बे टाच पेडआल' गैया आरो सब बेयो किपेडआल' दङ बाखि सेमानो आं दा बिराद हेपि चार्जबो गैया नै चार्ज होनोसै आरो स' थेंक इउ सो माच गाइस आंखौ एसेबां सापर्ट खालामनायनि थाखाय आंखौ एसेबां अननायनि थाखाय ओमफ्राय नैबेयो लदादा लावदुम बैसाया बेयो चार्जार आरो बेनि चार्जबो गैया चार्ज नांसिगोन आङो एबारनिफ्राय आं बिन्दास एडिटिं खालामनो हासिगोन ओमफ्राय एलबामफोरनि एडिटिंआबो बे मेकबुकआवहाय बिराद मोजां जायोनो आरो आगै सासे खिथाहरदों आंनो ओमफ्राय बे मेकबुकआ थानानै ओमफ्राय आरो माबाल' बायनांगौ आरो ना डिसप्ले बै 4K डिसप्लेखौ बेखौ बायबानो बरिया एडिटिं जाखागोन आरो नायनोसै बेसेबांखिनि मोजां एडिटिं जायो ओमफ्राय सिङावथ' मा दङ सिङाव जेबो गैला जास्ट बेयाव मा दङ बेयावहा स्टिकारबो दङ आरो स्टिकार सोर लागायनो आजिखालि बिदि स्टिकारखौ रावबो लगाया जास्ट बेनोसै आरो आंथ' आरो बारा टेक्निकेल बिदि नलेज गैया नालाय बेखायनो आं बारा एसेबां बुंनो रोंला जिखुनु नोंथांमोना जुदि डिफारेन्स बा माबा मोनसे बेनि बागै मिथिनोबा नायबानो जाबाय आं जास्ट आनबक्सिंल' खालामनानै होबाय आरो स' थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आङो बिराद गोजोनबाय नोंथांमोनजों आंनि हेपिनेसखौ शेयार खालामनानै बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय था ओमफ्राय आरो आं रिसेन्टलि भिडिअ आपल'ड होबाय गेमस्रि हिन्दी ब्लग चेनेलावहाय स' नोंथांमोनाबो बेयाव थांनानै नायहैनो हागोन आरो स' थेंक इउ सो माच गाइस बाय बाय